लिना अर जोंलायनाय देखायदोंना सलिया बेफोर गिया ए रायजोफोर जों फैदों नै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाखिना थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर माने चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ना मा होनो जोंनालाय सानफ्रामबो बिनोसै आरोना इन्ट्र'आ साबस्क्राइब खालाम होननायल' आरोना ओमफ्राय जाय जाया गोदान बेसोरनि थाखायल' दे लोगोफोर पुरानाफोराथ' अलरेडि माने साबस्क्राइब खालामखाबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय माबा लोगोफोर साननैसोआ माने भिउआनो बिराद खम खारगासिनो दं आंना लोगोफोर जानो हागौ दा साननैसोआव हारिनि दावरावानो जागासिनो दं नङा होमबा लोगोफोर एसटिनि दावराव ओंखायनो माने बिसोरजोंल' खारबाय दं जानो हागौ आरोना भिउवार्स लोगोफोरा आंना ओमफ्राय जियानो जादों लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो जेबो जालु जाला मिथाइ गाइखेरबो लाबोना दोनफैनाय गैया लोगोफोरनै सिनिखौनो फिसालानो होबाय आरो आङो गाबगासिनो आरो मेथाइ जानो होननानै जाबा जायखौनो जाथ'दो दा बाबानो मिथाइ लाबोगोन दे बाबाखौ मिथाइ लाबोनो हरगोन आं ओमफ्राय लोगोफोर आंना नै जानाय लोंनायनि रेडि जालायबाय आरोना अखानायबा सोरांबा जोंनालाय बेनोसै आरोना जानाय लोंनाय रेडि खालामनायानोसै आरो ओमफ्राय नै बेसेबा गोबावनि खुमब्रा दै लोगोफोर बे खुमब्राखौ आदाजो बाजैजो आलासि जानो फैनायाव लाबोदोंमोन आरो गोबावसैमोन आरो बेसेबा थिखां हाया लाबोदोंमोन बेसेरा ओमफ्राय खावसे सेवलायलांबाय अब्लाबो माने मोजाङैनो दङ आरोना खावसे ओमफ्राय नै लोगोफोर बेदरखौबो माने दै गुदुंजों मोजां सुस्राना लाखाबाय आङो बोराया माने बेदरखौ दफा मोननै लाबोदो आरो नै लोगोफोर बे जाबाय सपारि ओमफ्राय बे जाबाय माने मोदोम आरोना ओमफ्राय बे मोदोमखौनो आङो खुमब्राजों संनोसै ओमफ्राय सपारिखौ ओरैनो बानलु गोसा मस्ला मस्लि होफबनानै मोजां संनोसै आरोना बिराद आथुर बिथुर आरो सानबा गुसुंजों खामानिफोरखौनो होसोस्लाबनो हाया ओमफ्राय नै हाइजें हाइला बानलु सानलु देना लाखाजोब्बाय आरोना संहोलांबाय थानोसै ओमफ्राय ओंखामखौबो जेने तेने माने सिटि होना लाखाबाय आङो बेदरखौ दुब ताब ताब होनलायना एवना लानोसै र' लोगोफोर जि माने बेदरा गिदिरथार आरो हाथर साफ्रा बायदि गोदानाव थादो बेखौ ओमफ्राय मोजां एवनानै फिदिंनानै लानोसै बेदर सुपारिखौबो नै मोनसेखौ एवना लानोसै आं थाबनो जानाय बायदि आरोना लोगोफोर नै ओंख्रियाबो मोनथ'वाखैनो ओमफ्राय बेबायदिनो माने सुपारिखौबो मोनसे साइडखै मा जथा एबा सिखाखौ लांनाङा 12ता बाजिलायलांबाय आरो संग'नो लोगोफोर बेनिफ्राय आङो थाब जानाय बायदि आरो सर्टकाट जानाय बायदि नै मोनसेखौबो लगायबाय आरोना अरखौ मोनबायबोहाय लोगोफोर नै आङो माबा बांद्राय संनायखौ देखायबाय थालायासैना मोननायखौल' देखायनाय जाबाय आरोना माने संनाय टाइमाव भिडिअफोरखौनो माने हमनो सोलाबाहाय लोगोफोर ओंखायनो डाइरेक्टनो मोननायखौल' देखायगारबाय आं लोगोफोरनो जि बरिया मोनखाबाय आरोना ओमफ्राय आङो दुन्दिया गोरलै एसे खानानै न'निनो दुन्दिया ओमफ्राय होबाय ओमफ्राय नै ओजोंहाय आथिं गांखंआबो बरिया मोनखाबाय आरोना लोगोफोर मोदोमखाबाय जाबायबो मोनबाय साखिनाय हुदायाथ' दंखायो नालाय लोगोफोर एसे साखिना नायनोसै आरोना एकदम उखैनायनिख्रुइ लुगैनाया बारा जाथारदो ओमफ्राय दाबायदि बिराद समायबाय लोगोफोर दुन्दिया गोरलैजों ओंख्रिफोरा जि बायसा समायना नुयोना लोगोफोर मोदोमफ्रुनानै बरिया टेस्टि जाखादों दायो लोगोफोर जाखां लोंखां माने दसे जिरायनानै आंनि फान्थाव बागानखैजाय माने भिउखौ नाहरो लोगोफोर नै फान्थावा बांद्राय थायाखै आरोना एसेल' थायदों थाइफा थाइनैल' थिथि थाथाल' ओमफ्राय आङो जाखांनानै मबाइल नायनाय लोगो लोगोनो बिनानाव प्रितिनि भिडिअखौ फुल भिडिअ नायनानै आं माने बिराद माने गोसोखौ दुखु मोनदों मानो होनबा लोगोफोर बिनानाव प्रितिया गावनि हौवानि न'खौहाय माने नायनो थांदोंमोन जाहैबाय जेनेबा लोगोफोर मोजांबाबो गाज्रिबाबो निजेनि हौवाया हौवा निजेनि न'आ न' नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय माने खाथियाव बेमारिखौ नायनो फैनायलाय गावनि न'खौबो हौवानि ल'नायनि न'खौबो माने नायनायावबो बेफोरबायसा सिखाव ओरैनानै बुङोब्ला मा जाबावगोन दे लोगोफोर संसारा ना मा होनो लोगोफोर बयबो माने नायनो लुगैखा नङा होमबा
बयबो माने जोंनि संसाराव माने नांलाय खमलाया जाखायो सोरनिबा संसाराव नांलाय खमलाय सोरनिबा संसाराव बेफोरबायसा माबा मोनसे एना एनिया जाखायो नङा होमबा लोगोफोर बेफोरखौ ज्राब गारनानै बिनानाव प्रितिया गावनि आंगोनि फिसाय न' लुनायखौ माने नायनो थांनायावबो बेफोरबायसा सिखाव सिथु मोरै होननानै बुंलायलायोब्ला होमबालाय मा जाबावगोन ना लोगोफोर जियानो जादोला नोंथांमोना बिनानाव प्रितिया मा बुंदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय बिराद माने दुखुबो मोनदों आरोना दिनै जुदि निजिनि हौवानि न'खौबो नायनो थांनायाव जुदि सिखावसो फाथि जायोब्ला बा सिखावसो बुंजायोब्ला बा बेसे दुखुनांथाव बाथ्रा ना बिसोरनि संसारा ना मा होनो लोगोफोर आरो बिथाङा फोरमायखादोंमोन भिडिअनि गेजेरजोंबो माने बिहाव बिखुनजोआ बेलेगावसो थायो इनिफ्राय ओरैनो फैनाय फाजिनो गावनि हौवा लुनाय न'खौ माने फिसालानो देखायनाय फाजिनो एसे नायस'लांदोंमोन आरो बेयावनो बिनानाव प्रितिया मा बुंलांखो लोगोसे आरो एनिथिं एमजिया मा बुंलांखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबेबायदि दाख्लै मानसिफ्रा पस्ट हरदोंमोन सोरबा सिखाव साइज टारगेटखौ मिथिखादां दा खोथाया जाहैबाय बिदिनो थाथोंसै नङा दांलां मेगन साफैदोंना सोरबा खोथाया जाहैबाय न' नायफैदों मोजां नायनानै थांब्रा कन्टेक्ट रावजोंथ' गैखाया लकेसन माबा माबि लिरनानै गालांनाया जाहैबाय सिखाव फैनानै लकेसन लिरना गालांनाया बैफोर एटेक खालामफैनांगौ आरो लिरसे लिरना अर जोंलायनाय देखायदोंना सलिया बेफोरो गिया रावखौबो गिया मा खालामनो खालाम सुथा लाबाय थादोंना बुंनांगौबो दरखार गैया खुगा सिग्रोगौबा सुथा लाबाय थादों गिया मा दरना होबाय था डाइरेक्ट खोथा आरो मानसिखौ बांद्राय सुथा लाबाय थानाङा सोरबा सोरजोंबा फैनो गोसो गैया थाफैनो गोसो गैया बा माबा मोनसे मालायखौबो एख्रांबाय थानाङा आरो थाखा फैसानि इसिबां गलाम जानाङा मानसिया लबिद्राय जानाङा मावनानै जादों जा खिन्थु मालायखौ सोरखौबा थुनानै जायगा देखायफैनानै जेनेबा सोरबा एटेक खालामफैनांगौ नैबेखिनियाव अर जोंलायनाय माबा इम'जि स्टेटास होलायनानै मा जानो गिया दरखार गैया मा लिर जुदि सान हाबाबा आं सामागुरियावहाय एसेनो न'आव हाबलांगोन दायो कारिगाव मोनफैबाय फैयै दा दसेनो आङो सामागुरियाव हाबलांनोसै न'आवहाय नायनानै थांनोसै मानसियाथ' गैखादां ओइ रायजोफोर जों फैदों नै मानसियाथ' गैखादां दासान्दिथ' सान हर बेलेगावसो थानानै भिडिअ देखायबाय थानाय नुखायो आङो थ' थेवबाबो खाथियाव फैबाय नालाय गावनि न' बेखायनो हाबफैदों आङो ओमफ्राय बिमा फिसा दसेनो नायनानै थांनोसै दुवारा खाथेनानै दोनो नै बेबायदि रायजोफोर बे भिडिअ दाखालैनो लानायमोन ओमफ्राय आङो एडिटिं खालामनो सम मोनैखायनो आङो होनाय जायाखैमोन फेसबुकआवल' आङो पस्ट होदोंमोन नाथाय दिनैहाय फेसबुकआवहाय बे पस्टखौ नुनानैहाय बहुदनो आंखौ गाज्रि रायनायखौ आङो नुनो मोन्दों आंखौ सिखाव माबा माबि होननानैहाय थ' आं बेफोरबायदि गाज्रि गोसो लानानैहाय आं फैयाखैमोन आङो खाथियावहायनो बिब' जब्राखौ नायनो फैनायलाय गावनि न' साननानैहाय आङो नायखावबोनोसै होननानैहायसो आङो हाबबोनाय जादोंमोन आरो न'आवहायथ' रावबोआनो गैखायामोन आंना बिहाव बिखुनजोआबो बेवहाय थाखाया नालाय बिसोरबो माजबादावसो थायो थ' रावखौबो लोगो मोनबोआखै आङो खाथियावनो फैखाबायब्ला जखन आङो एसेबां आङो गारि रिजार्भ लालायनानै फैनानै थाखा खरसा खालामनानै फैखाबायब्ला आं नायखावलांनोसै होननानैहायसो आङो हाबबोनाय जादोंमोन नाथाय दिनैहाय आंखौ गोबां बाथ्रा बुंबाय थ' जायखुनुआनो जा जाय जेरै बुङा जाय जेरै साना मानो सिरियैनो सैसोलांनोसै आङो